आं दा दं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सार आर्ट्समेन बिथांजों दायो दङ। बिथांनिफ्राय जोङो माखासे गोनां माखासे मोनथियै बाथ्राखौ जोङो मोनथिनानै लागोन आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननोबो सारा फोरमायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। सार नोंथांनि आबुं सिनायथिखौ होगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आंनि नामा रबिराम ब्रह्म। आं गामिया जाहैबाय रौतानि महिलापारा गामि। रौतानि ना? रौतानि। आङो बिभिन्न खारनाव दा उदालगुरियाव स्टाब्लिश जाबाय। आं दाबो महिलापारायाव हाबाय। न'बो गैला, हाबो गैला। बाय बाहागि दङ। बाय बाहागि दङ आरो बाय बाहागि दं। आदैमोन दङ रौतायाव। सारनि सोलोंथाइया बेसेबांसिम फरायनायमोन? आङो पस्ट डिप्ल'मा माने एम फाइन मास्टार अफ फाइन आर्ट। दा उदालगुरिनि बे बजार खला आर्टिस्ट भिलेजावहा सारनि बे आर्टिस्ट भिलेजावहा बे फरायसालियावहा बेसेबां जोन माने फरायसाफोर दं? दा बर्थमानसो 70-80 दङ। आं बेखौनो मोजां मोनदों जे आं जि बुस्थुखौ सोलोंना फैदों बेखौ आं गथ'फोरखौ फोरोंनो हादों बा ओनसोलाव मोनसे इनफ्लुयेन्स खालामनो हादों। बे एडमिसन टाइमा बेसेबां समावहा माने एडमिसन जों जानुवारियाव लायो। जानुवारियाव लायो। सारनि बे फरायसालियावहा मा डिप्ल'माखौ सारा होनाय जायो? आंनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटसो होयो। एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट ना? गावनि न'खरनि फुख्रियाव सानस्रिनो फोरोङो आं। ओमफ्राय बाखि दैमा दैसायाव सानस्रिहैयो, लैथोमायाव सानस्रियो, बे गावसिनि खोथासो। नाथाय आं फुख्रियावसो सानस्रिनो होगासिनो दं। फोरोंनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय सारनिसिम। सार नोंथाङा दासिम मा गोसोखांथाव बान्था मोननो हाखो? प्रथम आं नैबे 2015 गलाघाट स्टुडेन्टस इउनियना भुपेन हाजरिका एवार्ड। बिनि उनाव होदों बिटिसि गभर्नमेन्ट, बिटिएडि गभर्नमेन्टआ निलेस्वर ब्रह्म बान्था। बेबो 15 सनावनो। 15 सनाव ना? आरो बिनि उनाव ओमफ्राय आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव होनाय बिष्णु राभा एवार्ड बेखौ होदों। बेबो 15आवनो होदों। ओमफ्राय मुंख्लं फोरदाना दैमारि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु होयो बेखौ। बेबो 15आवनो होदों। प्रणब बरुवा एवार्ड बेखौ होदों 16आव, 2016आव। ओमफ्राय कलागुरु बिष्णु प्रसाद राभा बेखौ होदों 2020 सनाव। ओमफ्राय मोनसे होदों दाख्लैसो बेयो बावाखै आर्टिस्ट गिल्डनिफ्राय रेनु मिश्र एवार्ड। बेखौ दुलियाजान माबा रिफाइनारि बेखौ स्पन्सर होयो। बेयो 2022 सनाव होदों। 22 सनाव। बेखिनियानो दासिमहालागै बान्था मोननाया। सारा बिसिनि बान्थाखौ फाइन आर्ट जिथुनिखि सावगारि बा छबि आखिनानै सारा बिसिनि बान्थाखौ आर्टिस्ट हिसाबै सारा मोननो हायो। मुलुगनि बबे जायगाफ्राव दावबायखो? बारा जायगायाव थांनो हायाखै आं। थांनो गोसोब्लाबो बिभिन्न थाखा फैसानि खोथा थायो। आरो बेवहाय बै जायगाफ्राव थांनोब्ला निस्सय माबा मोनसे एक्टिभिटिसनि गेजेरजों थांनांगोन। 2006 सनाव प्रथम आं थांजेनदोंमोन फ्रान्सआव ना? फ्रान्सनि पेरिसआव। बेवहाय पेरिसनि एकदम टाउन सहर गेजेराव आर्ट भिला होननाय मोनसे जायगा दङ। बे आर्ट भिलाजों ओमफ्राय आंनि आर्टिस्ट भिलेज बिसोर बोरै आंनि बे एड्रेसखौ आं बेखौ मिथिया। नाथाय बिसोर आंखौ इनभाइट खालामहरदोंमोन मोनसे वार्कशपआव। बे हिसाबै बिथांमोननि बे माबाखौ एटेन्ड खालामनो थाखाय आं बेयाव थांनाय जादोंमोन। थांनायाव बेवहाय मोजां मोनहैदों। बिसोरनि एक्टिभिटिस बिसोरनि माबाफोरखौ मोजां मोनहैदों। आरो सब समाव बिसोर कन्टिनिउ बेवहायनो छबि आखिलाबाय थायो। बिनिफ्राय आं सानबाय फैबाय जेला जोंनि भारतनि राष्ट्रदूतखौ लोगो हमलांनाया मोजां होननानै लोगो हमबाय। बिनिफ्राय लोगो हमनानै ओमफ्राय आं मोनसे बेबो जोंनि आसामनिनो
पेरिसाव जिथु फ्रान्सआव जिथु राष्ट्रदूत जानानै दंहैयो जोंनि आसामनिनो डिब्रुगड़नि बेंगलि मानसि ओमफ्राय बे मोजां जोंखौ रिसिभ खालामदों जाहोदों लोंहोदों भुपेन हाजरिकानि मेथाइ खननायदों मोजां असमिया रायलायनांगौ बिनिफ्राय मोनसे जों प्रप'जेल होबोदोंमोन बेनो जे जों पेरिसनि गेजेराव एक्जिबिसन खालामनाय मोनसे सिमां दङ जुदि नोंथाङा जोंखौ सहाय खालामोब्ला हानायखिनियाव सेस्था खालामगोन होनना बुंबाय आरो बे बेनिफ्राय बेनि दायित्वखौ होबोनाय जाबाय बेनिफ्राय जोङो पेरिसनिनो सासे लोगो बे लोगोआ फैबाय जेला एखे भिसायावनो जों माबायाव थांखानि इटालियाव थांबाय आरो इटालियाव जों ओमफ्राय बाय बासजों जों थांबाय इटालि र'मा नोगोराव बुंनो थांबाय भेटिकानाव आरो बाव थांनानै बेनिफ्राय जों ओजोंनिफ्रायनो माबानिफ्रायनो इटालिनिफ्रायनो जों फैफिननोसै गथे आसामाव माबायाव इण्डियायाव बिनि उनाव आरो जोङो माबाया राष्ट्रदूतआ जोंनो खबर हरबाय बोसोरसेनि उनाव आरो धरम जे नोंथांमोननि थाखाय जोङो माबाखौ जायगाखौ थिग खालामबाय नोंथाङा मोना फैनानै एक्जिबिसन खालामफैनो हासिगोन होनना बुंबाय बे मथेनो जोङो जा जगार खालामनानै आं सासे ओमफ्राय कार्बि आलंनि सासे सेंग्रा लोगो बेजों आंजों थांबाय थांनानै जों बेवहाय एक्जिबिसन खालामहैनायसै एक्जिबिसन खालामनायाव बेवहाय मोजां रायजोफोरनिफ्राय मोजां मोनसे रेसपन्स मोनदों आरो बिसोरो जों सबि लांनायखौ मथा मथि फ्राय बायना प्रत्येकआनो गांफा गांफा बायना लाखिजोबदों आं बेहायनो सानना लादों आरो जे बै जायगानि मानसिफ्रा आर्टनि प्रति बिराद मोनसे माबा दङ दुरबलथा दङ आरो प्रत्येक न'खरावनो नुगोन नोङो बिभिन्न आर्टिस्टफोरनि सबि कालेक्सन खालामनाया बिसोरनि थाखाय मोनसे निसा फेसा नङा नाथाय निसा ओमफ्राय जिखुनु बिसोरनि न'खरफ्राव नायोब्ला पेइन्टिंनि थाखाय बेलेग मोनसे गेलारि बायदि खालामना दोनखायो बिसोर प्रत्येक न'खराव दंखायो बे न'खराव थायो आरोना हयथ' सोरबा बायजोबनो हायाखैबाबो बायनो हायाखैब्लाबो पुराना आर्टिस्टफोरनि बे सबिफोरखौनो गिदिर एनलार्ज खालामनानै मोजां बायनाय खालामनानै दोनजोबो बिसोरो सारनि बे जिथुनाखि आर्ट जिथुनाखि सावगारिफोर आखिनाय बेसेबां माने दामावहा फाननाय जायो सारा आं माबायाव होबोदों बिसोरखौ 1000 इउर'आव होबोदों 1000खौ 1000 इउर'आव 1000ब्ला धरक जोंनि बे इण्डियान मानि हिसाबै दा 68,000सो जागोन आरो 68,000 जायो आरो माबाफ्रा कारेन्सिफ्रा इफाल जाबाय थायो आं गांब्रै लाखिदों आं सहाय खालामदोंमोन गांब्रै लाखिदों इयुनाव फैबाय थानाय फरायसुला बिथांमोना बोरैहाय नाजानांगौ बेखौ एसे सारा बुंनो हागोन नामा फंसे खोथाया बेनोल' जोंनिया नों जेखि सोलोङा मानो जोंनाव मोननै दङ गथ'फोरनि बे माबायाव साननायाव जोङो माबा सबि आखिनाय जाथों बा मेथाइ खननाय जाथों बा लिरनायानो जाथों जिखुनु नाटक खालामनायानो जाथों जों जिखिनि इडुकेसन लायो बेखौ जोङो साख्रि मावनो होननानैल' इडुकेसन लानाया बेखौ आङो फोथाया इडुकेसना बेखौसो होनना बुङो नोङो जि बुस्थुखौ सोलोंदों बेखौ जों जाहाथे इयुन जेनेरेसन बेखौ जोङो बिदिखौबो जों फोरोंनो हागोन मोजां लामा दिन्थिनो हागोन बिनि गेजेराव जथेस्थ' सेक्रिफाइसबो दङ आरो समाजनि खामानि मावब्लाथ' सेक्रिफाइसआ खालामखानांगोन नाथाय गाव थांनानै थानो थाखायबोथ' थांनाबो थानांगोन नोंहाबोथ' न'खर दं बे हिसाबै जोङो नों जि बुस्थुखौ सोलोंदों बेखौ जों जि बुस्थुखौ सोलोंदों जों बेखौ प्रफेसन हिसाबै लानानै नाजालांनांगौ दावगानाया मोजां नाथाय जों साख्रि मावनो होननानैल' जों इडुकेसन लानाया बे गोरोन्थि सारा फरायसुलाफोरनि थाखाय बिजाब साफायनानै सेबखांबाय नामा बा मोगथां महराव होबाय नामा आं दिनैसिमबो लेखा लिराखै ओरैनो लिरनाय माबा आर्टिकेल बिभिन्न धरननि दं हयथ' खुन्थुम खुन्था खालामोब्ला लेखा महरैनिसिम बरननो हागोन बा खन्थाइ लिरनाय अनेक दङ बेफोरखौबो आं खन्थाइ लेखा महरै बरननो हायो आरो बेफोरखौ खालामनो बारा गोसो जाया बर' हारिनि थाखाय
बा समाजनि थाखाय सारा मा बिबान रुजुनानै खामानि मावबोखो? जों गोदो उन्दैनिफ्रायनो महिलापारा गामियाव जोङो लाइब्रेरि खालामदोंमोन। बिजाब लाइब्रेरि आरोना? बिजाबनि लाइब्रेरि। आरो बे समाव जोङो रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां मावलायनो बिराद माबा दंमोन, गोसो दंमोन। आरोना? आरो बे बुस्थुखौ जोङो प्रेरणाखौ मोनदोंमोन जोङो जोंनि बे ओनसोलनिनो सासे गुनि बसुमतारी होननाय एक्स पुलिसमोन आरो बेयो, रिटायार्ड पुलिस। बे सेंग्राफोरखौ ओनसोलनि सेंग्राफोरखौ लानानै बिराद बियो बिभिन्न धरननि ससियेल खामानि मावबोदोंमोन आरो बिथांनि नेतृत्वखौ बिराद मोजां मोनोमोन आं। बिनिखायनो बे जोंखौ बहुद इनफ्लुयेन्स खालायदों। बे लाइब्रेरिखौ जों खालामनानै जोङो बे समाव जोंना अफिसा माबासोमोन माजबाटसो। माजबाटआव गोलैयोमोन, माजबाट ब्लकनि आन्दाराव। बे फिल्ड अफिसारजों जों जगाजग खालामनानै बिथाङा जोंनो जथेस्थ' लेखा आलमारि माबा माबि खालामनो थाखाय जों हरोमोन लेखाफोर। आरो गावबो गामियाव फैनानै मालाबा हरबो थाङोमोन। बिराद मोजां मोनसे परिबेसमोन आरो बेवहाय। आरो बे लाइब्रेरिया दाबो दङ होननानै आं मिथिगौ आरो दाबो दङ। बे लाइब्रेरिनि मुङा मा मुंमोनलाय? बिनापानि ना बोरैबा मोनलाय बावबाय आं। बिनापानि ना बोरैबा। बिनिफ्राय जोङो माबायाव गेरुवायाव जोङो आसामनि राजधानि शिलंआवमोन। आरो जोंनि अदालगुरिनि MLA हिसाबै माबा दंमोन बाहादुर बसुमतारी। बे गुनिसो होननायानो गुनि बसुमतारीयानो जोंखौ इनफ्लुयेन्स होनानै जोंनो बेवहाय हस्पिटाल नांगौ, बेनिफ्राय पस्ट अफिसबो नांगौ, भेटेनारि नांगौ, ओमफ्राय स्कुलबो गायसननांगौ। बे जों रायजोफोरजों ज' मिटिं खालामनानै मोनसे प्रस्ताब लालायनानै जोंनो दायित्व होनाय जाबाय। बे हिसाबै जोङो थाबायबाय। बे गुनि बसुमतारीयानो बेनि जोंखौ लानानै बिभिन्न जायगायाव लाङोमोन। ओमफ्राय जोङो गथै एप्लिकेसन आखारै लिरनानै जोङो शिलंआव थांबाय। शिलंआव थांनानै ओमफ्राय बे जोंहा अदालगुरिनि MLA बाहादुर बसुमतारीखौ लोगो हमबाय। लोगो हमनानै मोजां रेसपन्स होबाय। रेसपन्स होनानै बिनिफ्राय जोंखौ थानायनि बेब'स्था खालामबाय, जानायनि बेब'स्था खालामबाय बियो। बेनिफ्राय जों फैफिनबाय। उनाव जों खबर मोनबाय पस्ट अफिसबो जों गायसनफैबाय गेरुवायाव। माबायाव आरोना? गेरुवायाव पस्ट अफिस। दा बे पस्ट अफिसा दाबो सोलिगासिनो दं। ओमफ्राय ME स्कुल गायसनजेनबाय। ME स्कुल महन्त कुमार ब्रह्मखौनो जों हेडमास्टार हिसाबै दोनदोंमोन आरो बे सामलायबाय। आरो बेनिफ्राय हस्पिटालबो सफैबाय। हस्पिटालाबो जाबाय। आरो बिनिफ्राय भेटेनारियाबो जाबाय। दा बे गेरुवायाव बे जों आगोलाव जि खालामना गारबोदों बे बुस्थुफ्रानो दाबो दंजोबो आरोना? बेफोरबो जोंनि मोनसे ससियेल एक्टिभिटिस। सारमोननि समाजनि मावबोनाया जोबोदनो बाख्नायथावमोन आरो थुलुंगाखांमोन, नङा होमबा? ओमफ्राय दाबो रायजोफ्रा बुङो बिसोर थानाय समाव जि खालामना गालांदों गावसोर जेबो समाजनि खामानियाव जों सोब नांथाबबोयोमोन। जोङो हाइ स्कुलाव फरायनायनिफ्रायनो आं जितुके दलगाव हाइ स्कुलाव फरायबा आं जेनेरेल सेक्रेटारिमोन 2 बोसोर। बे हिसाबै बेवहायबो जोङो बै M इब्राहिम आलीनि नेतृत्वआव जोङो गिदिर मोनसे आन्दलन खालामदोंमोन। मानोना बै बर्तमान बङाइगावआव जे रिफाइनारि गैया होमबा, बेखौ आउट अफ आसामाव लांनो नागिरदोंमोन, सिलिगुरि साइडथिंजे लांनो नागिरदोंमोन। जों बेखौ प्रटेकसन होनानै M इब्राहिम आलीनि नेतृत्वआव जों बे प्रटेकसन होनानै जों बे माबाखौ दा बङाइगावआव जानायानोसै। फ्राय 1.5 बोसोर 2 बोसोरसो जों आन्दलन खालामनांदों। बेनि उनाव PTC आन्दलन मोनबाय। होमबा ओमफ्राय दरं कलेजाव फरायहैलायबाय। बे समाव PTC आन्दलन, ओमफ्राय बर' साहित्य सभानि आन्दलन, PTCनि आन्दलन, बर' साहित्य सभानिफ्राय हमहामै एखेलगे। PTCनि आन्दलनावबो जोङो छात्र हिसाबै बै समाव जोङो बिभिन्न धरननि एक्टिभिटिसाव जोङो थाफानांदों, मावफानांदों। मानोना बे समाव जों मेथाइ खनलाबायोमोन, स्टेजआव मेथाइबो खनलाबायनांदों। आङो मेन्डलिनबो दामनो रोङोमोन, मेन्डलिनबो दामदों। ओमफ्राय गेट खालामनाय, डेक'रेसन खालामनाय गासैबो जोंनि
खर'आवनो फैजोबोमोन आरो जोंनो मावजोबनांगौमोन बेफोरखौ ओमफ्राय आबसुनि आन्दलनावबो बिभिन्न माबायाव जोंनो गासैबो एक्टिभिटिसखौ जों लाखिजोबनांगौ जायोमोन माने मेथाइ खननाय स्टेज खालामनाय अर्गेनाइज खालामनाय बेफोराव जोंनि नेतृत्व होबोनाङोमोन बर' साहित्य सभानि आन्दलन बेफोरावबो जों गासिबो नेतृत्व होजोबनाङोमोन माने बाहागो लाफाजोबनांगौमोन जिथुखे जों बे समाव सेंग्रा जाफुनाय देरफुनाय आरो जों कलेजाव फरायनाय आरो जोंनि सायावनो बहुत बुस्थुआ सोनारजोबो आरो बेवहाय जोङो रौता ओनसोलनि बर' सात्रनि ना जों माबादोंमोन सिजौ मुंनि मोनसे लाइसि बर'नोमोन सिजौ दाबो दं बियो बे सिजौआवनो जोङो बै लेखा लिरनाय माबा माबिखौ जों बिनिफ्रायनो प्रथम आर्टिकल लिरनाय जों बिनिफ्रायनो सोलोंबोदोंमोन आरोना बेवहाय आर्टिकल बिबाथाय जों लिरनानै होयोमोन मालाबा साफाय जायो मालाबा साफाय जाया बे उननि बाथ्रा नाथाय लिरनाय हुदाया बै समनिफ्राय एसे फैदों आरो थारमाने जों बिनिफ्राय मथा मथि प्रेरणा मोनदोंमोन आरो जोङो बेथ' आं पाटना इउनिभारसिटियाव थांबाय थांखांनायनि उनाव ओमफ्राय बे समनिफ्राय टटेल डिसकानेक्ट जाबाय आबसु आन्दलन बर' साहित्य सभा PTC बेफोर गासिबो आं डिसकानेक्ट जाबाय दरं कलेजाव सारा मा डिग्रिखौ लानो थांनायमोन बे समाव प्रि इउनिभारसिटि ओमफ्राय फाइन आर्ट्स जिथुनाखि MA जिथुनाखि मास्टार डिग्रिखौ सारा बबेनिफ्राय लादोंमोन बर'दा ओमफ्राय पाटनानिफ्राय B.Pharm खौ पास खालामनानै फैनानै आङो रेलवेआव साख्रि मावफैबाय रेलवेआव मावनाय ओमफ्राय मास्टार डिग्रि खालामनाया गोसो दङ प्राय 13 माससो रेलवेआव साख्रि मावनानै बे दरमाहाखौनो एसे गथायनानै दोननानै बे समाव आं मोनोमोन 325 थाखा 325 मोनोमोन आं 325 बेखौ बहुतनि थाखायनो बे माबाया 81नि बाथ्रा ओमफ्राय 81 आं थांफिनबाय माबायाव 82आव थांफिनबाय बर'दायाव थांनानै MA फरायहैबाय ओमफ्राय बेखौ माबानानै आङो फैफिननानै आंखौ बे एखे साख्रियावनो आंखौ जइन खालामनो लिंफिनबाय नोंथाङा जइन खालामफिननो हागोन होननानै ओमफ्राय बुंबाय आं दे साख्रियाथ' दङ जेथिया मावगोन आं नाथाय आंखौ एसे सम नांगोन आं डिसिसन लानो हायाखै जाबाय बेनिफ्राय आङो बे समाव आरो बर' हारसानि बिराद हाय दांगामा जाबाय गहपुराव न' सावग्लुंनाय माबा माबि दाङाबाजि जाबाय बे उदालगुरियाव थाबाय जेराव गथै आसामावनो धरब बेवहाय जोङो बे समाव जोङो आलफायाबो जोनोम जाबाय ओमफ्राय जोंहा NDP नङामोन बे समाव माबासोमोन नङा बिसोर आगोलाव ससिय' अर्गेनाइज दंमोन माबा वाइबिना इयं बर' नेसनेल एस'सियेसन बिसोर ओमफ्राय आरो गथै आसामाव बिराद मोनसे कालसारेल सामाजिक भाबै बिराद मोनसे हुलस्थुल जाबाय गावजों गाव हारसा बर' बिदि होमब्ला जोङो गथै आसामनि आर्टिस्टफ्रा लोगो नांनानै बे अकल छबि आखिग्राल' नङा मेथाइ खनग्रा दामग्रा देग्रा नाटक खालामग्रा जों गथै आसामाव मोनसे अर्गेनाइज खालामबाय भुपेन हाजरिकाया दा भुपेन हाजरिकानि नेतृत्वआव आङो हदौ अखम जनसंस्कृति परिषद होननाय मोनसे अर्गेनाइजेसनजों आं थाफाबाय भुपेन हाजरिकानि नेतृत्वआव बेवहायनो बिनिफ्रायनो जोङो गथै हुर बाहिनी लानानै जेराव गहपुर उदालगुरि बेफ्राव जेराव माबा हाय दाङाबाजि जादों बेफ्राव जोङो रायजोफोरनि गेजेराव थांनानै जों सान्तिनि थाखाय बुंहरनानै जों बिदिनो सुर बाहिनी बर'नानै जों गथै आसाम गिदिङोमोन जों ओमफ्राय लासै ओमफ्राय आलफाजोंबो मोजां मोनसे सोमोन्दोआव फैबाय आंहा बे आलफायानो आंखौ गथै आसामनि बिभिन्न जायगायाव थिंखंआनो जाथों मरानानो जाथों दुलियाजान नामरुप बेफ्राव जरहाट शिबसागर डिब्रुगड़ बेफ्राव आंनो दायित्व होबाय नों मात्र छबि आखिनायनि गथ'फोरखौ वार्कशप खालामनांगौ दे जागोन दा प्रत्येक जायगायाव सानथामनि गथ'फोरखौ अर्गेनाइज खालामनानै ओनसोलनि रायजोफ्रा अर्गेनाइज खालामो आं मात्र थांनानैल' वार्कशप छबिखौ बोरै आखिनांगौ छबिया मानि थाखाय नांगौ
बेखौ आं वार्कशप खालामगौमोन माबायदिमोन आरोना औ खालामहैदोंमोन आरो कार्बि आलंआवबो बहुद दिन आं अर्गानाइज खालामहैदों ओमफ्राय कालचारेलि दिनैनि थाखाय दा कार्बि आलंआ जथेस्थ' डेभेलप जाबाय आरो जों गायसननानै गारबोनाय थारालांसुआव गायसनना गारबाय थारालांसुआव दिफुनि खाथियाव दं थारालांसु होननाय बेवहाय गायसननानै गारबोनाय कार्बि फेस्टिभेला दा जथेस्थ' डेभेलप जाबाय आं दाख्लै बावाखै थांना फैनाया जों आगोलाव जेरैबायदि नुबोदोंमोन दा बिदि नंला बे बहुद परिबर्तन जाबाय सोलायबाय आरोना सोलायबाय आरो बिनि नेपथ्यआव थानाय जिथु अर्थनिथि बेबो बहुद डेभेलप जाबाय मोजां मोनहैदों जायनि थाखाय दिनै कार्बि आलंआ आंखौ बिराद मोनसे दाबो सनमान होयो आं दाबो थांबा सनमान होयो आरोना ओमफ्राय नों जरहाट थां डिब्रुगड़ थां जेरावखि थाङा माने जेरावबो आं बे सनमानखौ मोनहैयो आरो आं बेफोरबायदि खालामनांगौ लुगैयो जाहैदोंमोन आरो मोनसे समाव ओमफ्राय बर' साहित्य सभाजोंबो बर' साहित्य सभायाबो ओमफ्राय पिटिसि आबसुनि बे बर' साहित्य सभायाबो दावबायनो थांबाय जों गहपुर सफुर माबाफ्राव बर' साहित्य सभायाबो आंखौ नङाबानो आंखौ लांफाबाय बिसोरो रबिखौ नांथारगौ होननानै बे समाव बर' साहित्य सभानि आफादगिरिया सम्भब कमल कुमार ब्रह्ममोन कमल कुमार ब्रह्म लांफाबाय आंबो थांफानांबाय आरोबाव जनहंसि फटिकटिबो थांफाबाय आं ओमफ्राय बर' साहित्य सभानि जानांगौ थांफानांबावबाय आं बेबायदि जों गोदोनिफ्राय बिदि मावबोयोमोन समाजाव बाहागो लाफैनो नागिरदोंमोन ओमफ्राय ओजोंहाय पिटिसि आबसुनि गेजेराव बिराद गाज्रि मोनसे दाङाबाजि जालायबाय बहायबो दा गेजेराव हाबखावनानै बर' साहित्य सभाया दायित्व होबाय जोंनो जों फ्राय 7 जन प्रत्येक डिस्ट्रिक्टनिफ्राय सानै माबाना होदों नाथाय थाङै थाङै गुथै माबाया आंनाव बांसिन गोलैबाय आंनाव ओमफ्राय आदा दलेस्वर बर'नाव बांसिन दायित्वआ गोलैबाय गुथै जेराव बे समनि माबा भलन्टियार फर्स नि हेड अफिस बै माबायाव माबा सिमबोर गामिनि बाव थांनानै आबसुनि प्रेसिडेन्टआ माबामोन खरेनमोन खरेनखौ लोगो हमनो थाखाय थांबाय आं गैया लोगो मोना ओमफ्राय बिसोरो भलन्टियार फर्सनि अफिसाव आंखौ दोनबाय आदा दलेस्वर बर'जों आंजोंखौ आं सासे हांबादिबो लांफाखादों गुवाहाटिनिफ्राय गुवाहाटि सासे हांबादिबो लांफाखादों बेनिफ्राय अखानायै खरेन बसुमतारीखौ लोगो हमनाय बेबस्था खालामबाय मोनसे बेनिफ्राय देबरगावनि सानजायै मोनसे गामियाव खरेन बसुमतारीजों लोगो हमबाय बेनिफ्राय सावरायबाय बे सावरायखांनायनि उनावसो बे पिटिसिजों आबसुजों बुलाय सोलाया माने नर्मेल जादों आं बेफोरखौ माबानानैनो दा मोजां मोनो आं जोंबो जे खमसे खम बै समाव गावनि खौसेयाव लाबोनो हादोंमोन माने भुल बुजिखौ खालामनो हादों माबाखौ मोजां लामायाव लाबोनो हादों बेनि थाखाय आं मोजां मोनो आरो आं बेनिफ्राय थाङै मा जाबावलायखो बै समावथ' भलन्टियार माबानिफ्राय वाइबिनारनिफ्राय बिसोरो BSF दाना लाबाय बर' सिकिउरिटि फर्स दा बहायबो बिसोर जोंखौ नागिरो मोनजानो लुगैयो आंथ' जेब्लाबो बुंखायो जों बे लाइननि मानसि बे हिसाबै जों जेब्लाबो अभारगावनि मानसि जों नोंसोरजों थाफानानै जों सहजुगिता होनो हागौ नाथाय जों थाफानानै मावनो हाया अर्गेनाइजरै जों थानानै मावनो हाया होननानै बुंखानाय आरो बहायबो मा जाबावखो आल्फा आरो NDPनि गेजेराव गेप मोनसे दङलाय गेप मोनसे जायगा दं थालायबाय दा बेखौ आरो भुल बुजि जानो हागौ मानोना सोरबा बर' सेंग्रायाबो आल्फायाव हाबनानै दङ सोरबा असमिया सेंग्रायाबो NDPआव हाबनानै दङ नैबे भुल बुजि जाबाय ओमफ्राय बेखौबो रन्जन दैमारिया बुंनाय मथे आङो गेजेराव हाबनानै बे आल्फानि फरेस्टफोर नङा माबा अरबिन्द राजख'आ ओरैनो बिनि नामा माबासो राजिब राजख'आसो खारन बिनि बिदाजों आं जनसंख्रि फरिखौ जों एखेलगे खामानि मावोमोन बिनि बिदाजों बिनि बिदायानो आंखौ लांनानै गावनि फंबायजों लोगो हमहोबाय सावरायनानै बिनिफ्राय बिसोरखौ अबाव लोगो मोनहोलायनांगौ अबाव सावरायहोनांगौ रन्जन दैमारिजों बेखौ थिरांथा
खालामनो थाङै थाङै बै खाजिया मानसि आंनि न'आव खालामनायसै न'आव सौरायबाय आरो ना बेवहाय जों आंनि न'आवनो अरबिन्द राजख'आबो फैबाय कार्बि आलंनिफ्रायबो फैबावदों हलिराम तेरांमोन बिसोरबो फैदों सावरायहोबाय सावरायनो ओमफ्राय बै भुल बुजिया बुजिया गेजेराव जिथु गेप दंमोन बे गेपखौ गैया खालामना होबाय गैया खालामबाय आरो ना बेबादिबो मावबोनांदोंमोन आरो जों गोदो बेबायदि बेनिफ्राय नै दा बे ससियेल एक्टिभिटिस हिसाबै दा आर्टिस्ट भिलेज गायसननायानोसै बेहाय आरो ना औ बे ओमफ्राय आं साख्रि लाइफखौ आङो ट्रेक खालामखाबाय नागारबाय दा सारा साख्रिखौ जेनेबा मोनदोंबाबो नागारनानै दा जों सिभिलाइज ससाइटि हिसाबै फार्स्ट एन्ड फर्थ माबा जाहैबाय जोंहा कालचार ना सारा बे कालचारनि बेलायावहा मा मा रथायावहा सारा बाहागो लाबोदोंमोन गोदो नाटक दिन्थिनायफ्राव कालचारनि बेलायाव कालचार होनना बुङोब्ला बेवहाय बहुत इलिमेन्टस दङ जे कालचार इक'नमिक आरो पलिटिक्स बे मोनथाम जिनिसा ओरैबादि बिसोरो सोमोन्दो दङ बियो बेखौ नागारनानै बिसोर खुनु दिन हारसिङै दावगानोबो हाया फासयनोबो हाया बे मोनथामा ओरैबादि सोमोन्दो दंखायो बे खोथाया जा कनसेप्टआ क्लियार जाना थाखानाया मोजां कालचार इक'नमिक आरो पलिटिक्स माने प्रत्येक हारिमुनि जिथु उपादान बिनि नेपथ्यआव अर्थनीति थायो बे अर्थनीतिया जेतियालागि डेभेलप जाया अब्ला बे कालचारा खुनु दिन बे आगोलांनो हाया हयथ' मोनसे समाव थाङै बे थुंगिहैनोबो हागौ आरो बे अर्थनीतिखौ डेभेलप खालामनो थाखायनो जोंनो नांगौ पलिसि बे पलिसियानो जाहैबाय पलिटिक्स बे मोनथाम बुस्थुआ जोंहा एकदम कनसेप्टआ क्लियार जाना थाखानांगोन साननानै नाय दा जोंनि हारिमुनि बेलायाव फार्स्ट एन्ड फरमस्ट नायनांगोन जोङो दा एग्रिकालचार सेरिकालचार बिनिफ्राय केटारिं हान्टिं हास्किं फिशिं बिनिफ्राय लिटारेचार ड्रामा बिनिफ्राय थिग बेफोर जाबाय जोंनि हारिमुनि मोनफा एलिमेन्टस ओमफ्राय बे मा होननांगौ टेक्सटाइल बेफोरो दा जोंनि हारिमुनि प्रत्येक हारिमुनि डेभेलपआ जेतियालागि इन्डास्ट्रिमुखि जानो हाया तेतियालागि बिनि इक'नमिकआ बिनि आन्दोआव थानाय इक'नमिकआ डेभेलप जाया जेरैबायदि जोंनो दा टेक्सटाइलआ जथेस्थ' डेभेलप जाबाय बे इन्डास्ट्रिमुखि जाबाय बहुत मानसिया थांनानै थानायनि राहा मोनबाय जोंनि बर' रावा डेभेलप जाबाय बर' रावाबो इन्डास्ट्रिमुखि होनना बुंनांसिगोन बे थांबाय बे पजिटिभ सहैबाय आरो दा बिनि आन्दोआव थानाय जिथु अर्थनीति बे डेभेलप जाबाय आरो जों बहुत मानसिफ्रानो थांना थानायनि राहा मोनबाय नाथाय किसुमान ओरैबायदि माबा हारिमु दंबावो जों बेखौ आरो डेभेलप खालामनो हाला दिनै नांगोलनि जायगायाव ट्रेक्टर फैबाय इसिनि जायगायाव फांखा फैबाय फांखानि उनाव आरो एसि फैबावो एसे जों बेफोरखौ डेभेलप खालामनो हाला बे मालाबानो दस्राफ्रा मालाय बेखौ इन्डास्ट्रि खालामना लाखाजोबनो हाबाय जों दा ग्राहकल'सो जाना थानो हासिगोन ट्रेक्टर बायनांगौबाबो जों ग्राहक फेन गंसे बायनांगौबाबो ग्राहकसो जाना दं दा जों डेभेलप खालामनो हाला बे इम्पसिबल खिन्थु जों दा टेक्सटाइलबो हागासिनो दं टेक्सटाइलखौ डेभेलप खालामनो हागासिनो दं ओमफ्राय रावखौ डेभेलप खालामनो हाबाय बिनि आन्दोआव थानाय अर्थनीतिखौ जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा एसेबाबो रक्षना बेखौनो होनानै बेखौ आगोललांहोनो हाबाय पलिटिकेल लिडारफ्रा नाथाय जोंना साननायफ्रा ओरैबायदि आगोलाव कालचारा मा बेखौनो मोजां कनसेप्ट गैया सिदाइन पलिटिक्स ओमफ्राय इक'नमियाव फैयो पलिटिकेल गेलेबाय ओमफ्राय गावहाथ' जेबो माबा इनकामानो गैखाया इनकामनि सर्सआनो गैखाया सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फैसा हरो
बेजों दा जोंहा लकेल मा दं जोंहा मा दा जों एग्रिकालचारखौ डेभेलप खालामनो हायाखै आरो टेक्सटाइलफोरखौ दाबो जोङो बहुद दङ इसिबां माबा बिजों इन्डास्ट्रिमुखि जादोंब्ला आरो खालामनांगौ अनेक दंबावो बोरै जानो सिगाङाव पलिटिक्सखौसो सानग्रोयो कालचार इक'नमिक पलिटिक्स बे मोनथामथ' एक नम्बराव कालचार दुइ नम्बरा इक'नमिक तिन नम्बरावसो पलिटिक्सआ आगोलाव पलिटिक्सआ फैग्रोनोसै ओमफ्राय इक'नमिक नागिरो कालचारा गैला पात्तानि गैला होमबा उल्था थांगासिनो दं उल्था जायनि बेलायाव जोंनि माबाफ्रा बे साननायफ्रा डेभेलप जायाखै होननानै बिनिफ्राय मोनसे प्रमान मोनो आरो प्रमान मोनो माने जों दाबो बै ट्राइबेल नालाय नङा होमबा जोङो जोंनि बै ट्राइबेलनि जिथु जिन्स जोंनाव थैयाव गैया होमबा बे दाबो सोदांजोबाखै दंबावो जोंनाव दाबो बहुद दङ सोदांनांगौ अनेक सम नांबावगौ जोंनो बिनि थाखाय जोंनो नांगोन मोजां इडुकेसननि बाताबरन आरो बे बाताबरना दाख्लै जे क'क्राझाराव जे मोनसे मोजांमोन मा कनसेप्टफ्रा मोजांमोन आरो बांलादेशनि माबायानोथ' फैनानै नामफोरखौ बावबाय आं फंथाम खोथा बुंलांदों बेयो मोनथाम जिर'खौ गैया खालामनांगौ एक नम्बराव बुंदोंमोन बे जोंनि सोलोंनाया इडुकेसन लानाया साख्रिनि थाखाय जिथु सानदों बेखौ जिर' खालामनांगौ मोनसेया जाहैबाय दुर्निति बेखौ जिर' खालामनांगौ ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मावनो बानाय बेफोरखौ एलहुवा भाबखौ आरो बेखौ जिर' खालामनांगौ बेबायदि बे मोनथाम खोथा बुंनांगौ मोजां बिसनिखौ मावोब्ला जिउआवहा साक्सेस जानो हायो आरो बे कनसेप्टखौ मोजां मोनदों आरो आं जोबनायावहा सारा गावनि बेसेन गोसा समखौ फोरमान एबि चेनेलावहा दान्दिसे सम होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे सारखौ खुलुमनाय थाबाय गोजोन्थों